खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बियाब दाफामनाय ड्राफ्ट फोसावनायनि हेंथायै जौसिन बिजिरसालियाव आसामनि मोनजि हेंथा दोलोफोर। आसामनि डेपुटि कमिशनारखौ डिस्ट्रिक्ट कमिशनार महरै फोसावफिनबाय। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनि सानै कन्स्टेबल सासपेन्ड। विशाखापट्टनमनि रेल लाइनआव आसामनि सासे लाइमोननि सह बोखांदों। बदरुद्दीन आजमलनि हेंथायै लखिमपुराव केस रेजिस्टार। गसाइगावनि श्रीरामपुराव गोबां बिबांनि गांजा हमदों। केरेलानि बारग' गिबि मन्थ्रि अमीन चन्दिया रुंसारि जाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि लकसभा आरो विधानसभा बियाब दाफामनायनि बागै हादरनि बिसायख'थि आयोग एबा इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया थांनाय 20 जुन खालि फोसावनाय ड्राफ्टनि हेंथायै आयेनारि जुजिनो थाखाय आसामनि गुबुन गुबुन मोनजि हेंथा दोलोफोरा जौसिन बिजिरसालिनि दरखङाव। मख'नो गोनांथि आसामनि मोन 126 विधानसभा बियाब आरो मोन 14 लकसभा बियाबफोरखौ दाफामनायनि थाखाय बिसायख'थि आय'गआ ड्राफ्ट फोसावनायनि हेंथायै आसामनिफ्राय गुबुन गुबुन मोनजि हेंथा दोलोफोरा जौसिन बिजिरसालियाव रिटेन पिटिशन होदों। भारत संबिजिरनि रिप्रेजेन्टेशन अफ पिपल एक्ट 1950 नि सेक्सन 8A नि सिङाव जौसिन बिजिरसालियाव पिटिशन होदों हेंथा दोलोफोरा। एडभोकेट फैजल आहमेद आइबिनि जोहै बे पिटिशनखौ होदों होननानै मिथिहोदों। बिसायख'थि आय'गनि हेंथायै आसामनिफ्राय जौसिन बिजिरसालियाव साफिनाय सोरखारनि हेंथा दोलोफोरा जादों कंग्रेस, रायजर दल, आसाम जातीय परिषद, CPI, CPIM, तृणमूल कांग्रेस, NCP, RJD आरो आन्चलिक गण मोर्चा। आसामनि जिल्ला बेंगिरि एबा डेपुटि कमिशनार मासिनि मुंखौ सोलायबाय। दानिफ्राय डेपुटि कमिशनारखौ डिस्ट्रिक्ट कमिशनार महरै मिथिसिगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिगाङावनो फोसावनाय बायदियै डेपुटि कमिशनार पस्टखौ डिस्ट्रिक्ट कमिशनार महरै फोसावबाय। 19 जुलाइ समबारखालि आसाम सोरखारनि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ बिफाना गांसे नटिफिकेशन जारि खालामनानै डेपुटि कमिशनारनि पस्टखौ डिस्ट्रिक्ट कमिशनार महरै सोलायबाय होननानै फोसावदों। मिथिनो हानाय बायदिब्ला डिस्ट्रिक्ट कमिशनारनि पस्टआ सिगांनि बायदिनो थागोन। नाथाय बे सोदांनायाव डिस्ट्रिक्ट कमिशनारनि बिबान आरो गोहोखौ गोख्रोंसिन खालामनानै होनाय जादों। दानिफ्राय डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरा गावनि बेन्दोङाव थानाय गेजेटेड आरो नन गेजेटेड अफिसारफोरखौ जिल्लानि सिङावनो सोलाय सोल' खालामनो हानायनि गोहो मोनबाय। सासे डिस्ट्रिक्ट कमिशनारा गुबुन गुबुन बिफाननि अफिसारफोरखौ गावनि गोसो बायदियै जिल्लानि सिङावनो सोलाय सोल' खालामनो हासिगोन। मख'नो गोनांदि जिल्ला बेंगिरिनि पस्ट आरो गोहोनि सायाव बेबायदि सोदांनायखौ रायजो बेंगिरियाबो गोजोननाय फोरमायदों होननानै मिथिनो हादों। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनि सानै कन्स्टेबलखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों। जोबथेसालिनि माखासे नेमखान्थिखौ सिफायनायनि दायाव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनि सानै कन्स्टेबलखौ सासपेन्ड खालामदों। सासपेन्ड खालामजानाय सानै पुलिस कन्स्टेबलखौ टंकेश्वर दास आरो राजु ठाकुर होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला जोबथेसालिनि खैदिफोरनो बाहेरानिफ्राय निसा गोनां मुवा बेसादफोर लाबोनानै होफैनायनि अजदआव सानै पुलिस कन्स्टेबलखौ सासपेन्ड खालामदों। बबेखानि सासपेन्ड खालामजानाय बै सानैबो पुलिस कन्स्टेबलआ गोदानै थिसनथाइ मोनदोंमोन। टंकेश्वर दास आरो राजु ठाकुरा सोलिफु बोसोरनि 1 जुन खालिसो साख्रियाव थिसनथाइ लादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला गोदानै थिसनथाइ मोननाय बै सानै पुलिस कन्स्टेबलआ गावसोर गाननाय मुजा सिङाव गान्जा, सिगारेट बायदि निसा गोनां मुवाफोरखौ सोनानै जोबथेसालि सिङाव लाबोनानै कयदिफोरनो होफैयोमोन। नाथाय जोबथेसालिनि बेरेकनि बिसनायाव सिग्रोमनानैनो बै निसा गोनां मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हायो आरो गासैबो जाथाया सोराङाव फैयो। विशाखापट्टनमाव आसामनि सासे लाइमोननि गोथै सह बोखांनो हादों।
विशाखापट्टनमनि रेल लाइननिफ्राय बोखांदों आसामनि लाइमोननि गोथै सहखौ। विशाखापट्टनमाव रेल लाइननिफ्राय सह बोखांनो हानाय लाइमोनखौ नगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय ननयनि जुनाराम बर' होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला जुनारामा थांनाय शुक्रबारखालि खामानि नागिरनानै गुवाहाटीनिफ्राय हायद्राबाद फारसे रेलजों रवाना होदोंमोन। नाथाय रेल लाइननिफ्राय जुनारामनि गोथै सहखौ बोखांनो हादों होननानै नखरनि सोद्रोमाफोरनो रबिबारखालि पुलिसा खौरां हरो। ओरैहाय सोमोनांथावै जुनारामनि जिउ गोमानाय खौरां मोननायनि उनावनो नखरनि सोद्रोमाफोरा बेखौ गोरलैयैनो गनायनानै लानो हायाखै आरो बेयो मोनसे बुथारनाय जाथाय होननानै अजद होदों। बेजों लोगोसे जुनाराम बरानि गोथै सहखौ विशाखापट्टनमनिफ्राय न'आव लाबोफिननायाव राङारि अनसुंथाइ होनो थाखाय रायजो सरकारखौ नखरनि सोद्रोमाफ्रा खावलायदों। बे खेबाव AIUDFनि गाहाय आरो टुब्रिनि MP बदरुद्दीन आजमलनि हेंथायै केस। लखिमपुर थानायाव आजमलनि हेंथायै केस रेजिस्टार। असमिया जुब मन्चनि मिरु कमिटिनि मावफुं आफादगिरि धर्मकान्त गगैया टुब्रिनि MP बदरुद्दीन आजमलनि हेंथायै केस होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि गोजोन खौसेथि आरो बिदा फंबाय सानलायनायखौ सिफायनानै हारियारि सानलायनायनि बानबुंथि होनायनि थाखाय धर्मकान्त गगैया बदरुद्दीन आजमलनि हेंथायै लखिमपुर सदर थानायाव केस फाइल खालामदों। मख'नो गोनांदि मुसलमानफोरा जानाय गासैबो जामुं आरो बेदरखौ हिन्दुफोराबो जानांगौ, गाहाय मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रियाबो जानांगौ होननानै बानबुंथि होदोंमोन आजमला। नाथाय हिन्दुफोरा सिबिग्रा जुनार मोसौनि बेदर जानांगौ होननानै आजमला हिन्दुफोरनि आबेगाव गोथौ दुखु मोनहोदों आरो हिन्दु मुसलमान हारियारि दाङाबाजि खालामहोनो नाजादों होननानै गोख्रों अजद होदों असमिया जुब मन्चनि मिरु कमिटि मावफुं आफादगिरि धर्मकान्त गगैया। गसाइगाव महकुमा पुलिस बिबानगिरि हेरेन कुमार डेकानि स्रोद सुलुंनि गेजेरजों दिनै फुंनि समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव हमनो हायो गोबां बिबांनि गान्जा। टाटा साफारि VIP गारि सिङाव सिखोमानानै लाबोदोंमोन गान्जाखौ। हमजानाय गान्जाखौ गासै 96.445 केजि आरो गान्जानि बेसेनखौ 10 लाख रां जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानाय गान्जाखौ रंगियानिफ्राय उत्तर प्रदेश फारसे लांगासिनो दङमोन। बे समाव सौरभ प्रताप सिंह आरो दीपु कुमारखौ पुलिसा खाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। बिसोर सानैखौबो उत्तर प्रदेशनि थागिबि होननानै पुलिसा सिनायथि होदों। केरेलानि बारग' गिबि मन्थ्रि अमीन चन्डीआ 79 बोसोर बैसोआव दिनै रुंसारि जाबाय। मंगलबारखालि बेंगालुरुनि गंसे हस्पिटालाव गोबाव सम केन्सार बेरामजों जुजिनांनानै रुंसारि जादों। 1943 मायथाइनि 30 अक्ट'बराव जोनोम जानाय अमीन चन्डीआ गोबाव सम कंग्रेस दोलोआव थानानै राजखान्थि खालामबोदोंमोन। मख'नो गोनांदि 31 आगस्त 2004 निफ्राय 15 मे 2006 मायथाइसिमाव अमीन चन्डीआ केरेलानि गिबि मन्थ्रि बिबानखौ रुजुनदोंमोन आरो बेनि उनाव नैथि खेबनि थाखाय 15 मे 2011 मायथाइनिफ्राय 20 मे 2016 मायथाइसिम गिबि मन्थ्रि जाबावदोंमोन। बेनि सिगाङाव अमीन चन्डीआ 1977 मायथाइयाव केरेलानि लेबार मन्थ्रि जाबोदोंमोन। बेबायदिनो 1981 निफ्राय 1982 मायथाइयाव नखर मन्थ्रि आरो 1991 मायथाइयाव एके एन्टनीनि समाव फाइनेन्स मन्थ्रि जाबोदोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।